এখানে কোনো খারাপ ব্যবহার করা কেমন जों तो अ जागाव तिनी जों 11टा থেকে जों अ जागाव ताबो एकटा तामुइ दङ जों अ जागा ओंखा जिरायना साबदियो सनलि बोसाङो पिएस जिरायना पिएस नि किसा चा ताइ आधा किलोमिटार नि गानावो जों तिनी अर मिया 7 तारिख जे तागारजला मण्डलनि उपरो हामलांगमनि ताइ गारि बांचुर खायजाकमनि आव त जतन नखाना आ जागाव जों दिनै थाङै नायखा जे बिनि गारियाव जेबाय बना बांचुर खायखा ताइ बना बुथानानै बागै चेष्टा खायखा खायफेना ब कुनो रकमै बिनि जान रखा बासिखा आ बासि माने जागाव ब कुनो रकमै दिनै बासि वइनाय जों जानखा जानकमानि परे जों साखा जों दिनै जिरायना पिएस बालायखा आ जागा बनि बागै एफआइआर बो खायजाका आबनि बागै जों नायो बरंनो दादि खालाय एरेस्ट खायासा कइन्ट जों तिनी पर्यन्त जों तिनी अ जातीय सरकनो जों कासनान बागै बायदों प्रशासननि हयतो बा कोनो नरनि थानियो एडभाइस रखैमेन मा हाय प्रशासननि थेके जों अनेक जिरायना एसडीपी नि फाइ मालाय फाइका जोंबाय जों सागासिनि राज्य कमिटियाव मिटिं चलि दंफो चलि दंगैनाय जों जानखा जे अम सूत्र अखायासा जों तिनी अ जागा जातीय सरक कासो जागै दंनाय ताइको सोंनांगौ जों दाउखौ जरती सिनि एकटा तामुइ दङ सिनि अनबरत चलि दङ सिनि जातीय सरक मोटामोटी सिनि जातीय सरक साक्सेस नङै दङ ताइ जों अ जागाव सिनि दैनि गारि ताइ एम्बुलेन्स गारियावनो जों अर याकार जागै दङ तुमनो बरगा गारि सबायना रक नरम जाय यांखे नरक लामानि याकारिया जों आबाहाय वान सगै दङ जों सिनि अ 12 घन्टानि बिसिङो जे दुष्टकारी खायनाय रक न सिनि तो खलाय रम या साक जरदै जों जातीय सरक कासुमायना जों याकारिया हानाय वान सगलाय सिनि जुबगल गोबां मारो फाइजाक बरक न कोनो भाबे जों माने रिमालिया नायबो नायजिन रक जागाव दिनै पिकचार टायार सबजाक ताइ अ जागाव जों मोटामोटी बरक बो गोबां जमकजाक 200 हयतो 300 जन अ जागाव जों नायनुखा जे सिनि बरक बाखर खेबलायजाक अ जुट शरीफ
যে সরকারও তংজাতে যে বিজেপি নি পরে যে হামলা মানে অবন প্রতিবারে जों তিনে জাতীয় সড়ক কাছলাইনি নাংখা